गासिबो नङा दै सानैसो गथ'फोर दं बिसोर बैसोआबो उन्दै जेब्ला बैसो जायो जों बायदि बेबायदि उनाव माखासे बैसोजों माखासे गियाना हाबो आरो माखासे सानलायनाया गोसोआव फैयो ना नाम मख'आबा मोजां जागोन नाम मख'आबा ना दा नाम मख'ला जाहैबाय जोंनिनो फंबाय सानैमोन नाथाय जों नाम बुंनो सानदोंमोन नाथाय फंबायमोनखौ जों बुङोब्ला सोरबाया सिगाङावनो बिथां गहपुर बिआर चेनेलखौ आं हामबाय होननानै बुङो दिनै बिथाङा जि खोथाखौ सोंदों थारैनो नंगौ आं नाम मख'नो सानाखै आरो बुंनायबो नङा दिनै बिथांमोननि गेजेराव नांलाय खमलाय जादों कयेकजना सोरबाया बुंदों भिडिअ हगारनाय मानाय बायदिसिना आरोखि दा आं बेखौ सानो माने मालाबा जोंथ' गिदिर इउटिउबारबो नङा जों गावखौनो इउटिउबार होननानैबो लाया आरो जों नङाबो इउटिउबार ना इउटिउबार जों नंखाया जों माने मैया दाखालिनिसो जों बिदि ससियेल मिडियायाव ओंखारनाया बारा गोबाव जायाखै जों माने उन्दै गथ'सो होननानै बुंजागोन ससियेल मिडियायावहाय जायफ्रा जोंनि आवगोल ओंखारनाय जोंनिनो बिदा होननानै बुंजागोन सिनियर सानसेब्लाबो बिथांमोना ससियेल मिडियायाव ओंखारनाय ओमफ्राय बै गिदिर गिदिर माबाफ्रानो गावजों गाव नांलाय खमलाय खिन्थु बे ससियेल मिडियाया आंनि बुजिनायाव नांलायनाय बा माबा मोनसे गावजों गाव बा बै गिदिर गिदिर इउटिउबारफोरना गावजों गाव नांलायनाय मानाय बे बुस्थुआ माहाय सोमजिनानै फैयो आंनि मोनथिनायावहाय ओरैबायदियाव सोमजिनानै फैयो दा हमनानै ला नोंनि भिडिअखौनो सोरबा सासे हगारग्रोबाय बा नोंनि भिडिअनिफ्राय नोंनि चेनेलनिफ्रायनो खायफाया ओरैबायदि डाउनलड खालामनानै ओरैबायदि बायदिसिना खालामगोन ओरैबायदि माबा मोनसे ओरैबायदि गोदै गोदै माबा सोफादेरनानै होबावगोन माने बेफोरबायदि आरोखि जाय हक बेफोरबायदि सोलियो खिन्थु भिडिअखौ आंबो खावजादों गोबांनो मानसिजों लादों आं बिसोरखौ स्ट्राइकबो हरा माबो हरा हरनोबो गोसो गैया दे बिथांमोना जुदि आंनि माबाजोंनो जुदि माबायोब्ला जेबो गिदिर बाथ्रा नङा बिसोरबो जोंनिनो बर' मानसि आं बिदि सानो नाथाय खिन्थु बिसोरो एसे सोंहरलायलायोब्ला मोजां आंनियाव दा सोंथों बा सोरनिखौबा गिदिर गिदिर चेनेल दङ सोरबा सोरबाया मिलियनजोंसो खोथा नङा होमबा एखेबारे जोंनियाथ' आरो अंखाय बाखाय दावदै दाखालिनिसो ना बिदि आरोखि जोंफोरो माने बै गिदिर गिदिर चेनेलनिफोरनिखौबा पारमिसन लानानै भिडिअखौ आपल'ड खालामना होनायाबो मोजां जागोन होननानै आं सानो जायनि जाहोनाव दिनै गावजों गाव बैसोरो गिदिर गिदिर चेनेलफोर बिथांमोना नांलायलायबाय थायो आरोखि जायफ्रा दिनै बेफोरबायदियाव माबा खालामनायखौ मोजां मोनो ओमफ्राय बैसोरबो बिथांमोननि नांलायनायखौनो लानानै माने बैसोरो बैसोआव आरोखि जोंनि बैसोआव बिसोरथ' जोंनि सेनियरखा ससियेल मिडियायाव ओंखारनायफ्रा बिथांमोना मा खालामो उमुकजों दिनै उमुकजों बेफोरबायदि मानि थाखाय नांलायबाय थानाय बा ससियेल मिडियायाव नांलायबाय थानायखौ नुनो मोनदों बेफोरबायदिखौ रासिन रं लगायनानै एसे माबा खालामनानै होयो आरोखि आं बेखौनोल' खावलायगोन जे नोंथाङा सोर सरकारजों थायो बा सोरखौबा नों मोजां मोनो सोर सरकारखौ मोजां मोनो इउपिपिएल बिपिएफ इउपिपिएलनि जाखिनि खामानि मावनाय नों जुदि इउपिपिएलखौ मोजां मोनदोंबा इउपिपिएलनि खामानि मावनायखौ खोन्थाबाय था दिल्ली होबाय था नों जुदि बिपिएफनिखौ जुदि मोजां मावदोंबा बिपिएफनि थारब्ला नों बिपिएफनि जानानै एखेबारे बिथांमोननि जाखिनि मावनाय बेफोरखौ होगासिनो था आं दिनै रावखौबो मोजां मोना ओंखायनो आं सरकारखौ मोजां मोना ओंखायनो आङो होयो आरो रायो लिडारफोरखौसो दै खिन्थु सोरबा सासे इउटिउबारखौ आङो रायफेरनाय बा माबा मोनसे गैया आं खिन्थु गोसोआव दं सोरखौबा सासे खनसे थिफुदलाखौ आं बुंनाय जादों नामखौ थिफुदलानो होनखादों आं बेखौ खिन्थु गाज्रि मोनलायनानै लाब गैया नङा होमबा जा बुस्थु खोथाया सिदा बिथाङा आंनि बैसो उन्दै हयथ'बा माबा मोनसे माबायावहाय बुंदोंबो जानो हागौ आं बेखौ बुंगोन आरोखि बिथाङा माबा मोनसे जुदि आं सोंनो लुबैदोंबा सोंनो हागोन जेबो गिदिर बाथ्रा नङा आं खिन्थु बेखौ थिफुदला होनगोन आरोखि आङो बेफोरबायदि आरोखि खिन्थु जोंनि नांलायनाया ससियेल मिडियायावहाय एसे उसुबिदा नुयो जायफ्रा इउटिउबार गिदिर इउटिउबारफोर बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बा माबाजों नांलायनानै लाबबो गैया खारन बिथांमोना दिनै नों आं जनसाधारन नोंनिफ्राय आदाय खालामनानै नोंहा लांजागासिनो दङ
सोरबा सासे गभर्नमेन्टआ बै सासे गभर्नमेन्टआ नोंनिफ्राय आदाय खालामगासिनो दङ नों हरगासिनो दङ नोंजों आंजों नांलायबाय थानानैलाय माथो लाब दङ दिनै ससियेल मिडियायावहाय बाथ्राया बेफोरबायदि जों जुदि सोरबा सासे बै सरकारा बा बै सासे सुबुङा जोंनि प्रब्लेम बा जोंनि माखासे जिखिनि गभर्नमेन्टनि मावनो हायै बुस्थु बेफोरखौ जुदि खोन्थालांबाय थानो हायोब्ला नोंनिबो एसेब्लाबो मोजां होनजागोन आरो बै सरकाराबो जाया सरकाराव थायो बिथांमोना मुंहैगोन नोंनि ससियेल मिडियानि गेजेरजोंनो नैबे बुस्थुआ खामानिया गोनांथारसिन होननानै साननानै बिथांमोना बेखौ मावनो हाहैगोन आरोखि जों इउटुबार होननानै जों मालाबाबो बुंनानै लानो लाजियो जोङो जेब्ला जोबथेसालियाव थानाय एनडिबिनि केसफोरनि जेंना बे उदां जायोबानो गासिबो जोबस्रांबानो जोंनि चेनेला हयथ' बन्दबो जानो हागौ आरो जों रावखौबो जों बुंनायबो नङा आरो रावखौबो जों चेनेलखौनो जों बन्द खालामनोबो हागौ बिनि थाखायनो जों सोरबा दैदेनगिरिखौ अबेबा पइन्टखौ जोङो बुङो नाथाय माखासे जायफोर जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर बिथांमोना सोरबा दैदेनगिरिफोरखौ एसे रायनायनिफ्राय एसे खम खालाय जेरै जोंनि मोजां मोजां फरायसाफ्रा इउटुबार खुलिदों बिथांमोना बांसिनै फरायसाफोरनि थाखाय बर' बिजाबफोरनि थाखाय साहित्य सभानि माखासे दैदेनगिरिफोरखौ बिजाब नांगौ बायदि बर' मिडियामनि माखासे जेंनाफोरखौ जिखुनु जाया सोलोंथाइनि जेंनाफोरखौ जोंनि बे उन्दै उन्दै गथ'फ्रा फरायसा इउटुबारफ्रा फरायनायनि माखासे बेलाखौ बांसिनै लां सोरबा दैदेनगिरिफोरखौ सोरबा गावजों गाव नांलायनायखौ एसे खम खालायनानै अराय सम माखासे रायनांगौ माखासे बखिनांगौ माखासे बिथांमोन दंखायो माखासे फरायसाफ्रा रावजोंबो दा गाज्रि जाथों गावजों गाव गाज्रि जालायनाङा आरो जायखौ मोजां मोनो बेखौ मालाय एसेबाबो आं जेखौ मोजां मोनो अनला ओंख्रियाव मोजां मोनबा अनला ओंख्रियाव बांसिन जागोन नङा होमबा दा सारा फंसे जोबथारनायाव एसे गावजों गाव बर' इउटुबारफ्रा जों दिनै नायोब्ला आं बे बुंखाबाय बांसिनै रायजो राजाफ्रा बर' इउटुबारफोरखौ अनसायो बेखौ एसेबाबो रायजो राजाफोरनि खाथियाव मोजां सभाब देखायनांगौ ना नाङा जायफ्रा ससियेल मिडियाखौ इउज खालामो बा बाहायो ससियेल मिडियायाव जायफ्रा ओंखारबाय थायो बिथांमोना हानायमानि ससियेल मिडियायाव गावनि रोंगौथि गावनि जाखिनि रोंगौथि थानाय बेफोरखौ खोन्थालांबाय थायोब्ला मोजां जागोन आरो नांलाय खमलाय बा जोंनिख्रुइथ' गोबां सिनियरफोर दं ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्रा बिथांमोना एसे नोंथांमोन गावजों गावनो एसे एना एनि जानायखौ एसे खम खालामोबा मोजां जागोन खारन जोंबो मैया दाखालिसो ओंखारनाय ससियेल मिडियायाव ओंखायनो जोंनि सिगाङाव कयेकजन दैदेनगिरिफ्राबो बुङो नोंथांमोननि गेजेरजोंनो जोंफोरबो मालाबा जों उन्दै ससियेल मिडियायाव ओंखारनाया खम बैसोआव जों ओंखारदोंब्लाबो बैसोआव नङा जोंनि ससियेल मिडिया सालायनाया बोसोरसे बोसोरनै 1.5 बोसोर बेफोरबायदिल'नो जादों जों खम बैसोनि बे ससियेल मिडियायाव ओंखारनाया खिन्थु बिथांमोना जोंनि सिगाङाव बुङो गोबाङानो उमुगा उमुगखौ नायदों उमुगा उमुगजों दिनै नांलायबाय थायो नोंसोरनि इउटुबार होननानै बुङो आरोखि दै जोंफोरखौबो दा खिन्थु जों इउटुबार नङा जोंनिख्रुइ सिनियरफोर दङ बिथांमोनानो इउटुबार होनना बुंगोन बिथांमोननि गेजेरखौ बिथांमोनखौनो बुंनायावनो जोंनियावबो मालाबा फैयो आं मोनसे चेनेलखौ आङो नायो बिथांनि एलके प्रडाक्ट ना मा मोनसे चेनेल दङ दे बिथाङा गरायसरनि ना माहायनिबा बिथाङा मालाबा मोजां खोथाखौ लाबोयो मोजां पइन्ट लाबोयो बियो फरायनायनि बा माबा माबि बिदि खन्थाइथ' नङा फरायनायनि जेनेबा इंलिश ग्रामार बा गुबुन माबा माबि बिराद होबाय थायो आं मोजां मोनो बिनि चेनेलखौ नायो नोंथांमोना एलके प्रडाक्ट ना माबा मोनसे दङ आंनि बुंनाया स्पष्ट जायाखै ओंखायनो नोंथांमोना बिनि चेनेलखौबो नाय आरो हाब बिनि चेनेलाव मा बुंदों मालाबा बुङो दिनै गुबुन हादोरनि खोथाखौ बुङो आरो इउक्रेननि दावहा मोनसे बाक्सानि नामा बे सासे बिनि चेनेलनि नामखौ आं बावनानै दङ इउक्रेननि दावहा बुहुमनि दावहाखौबो जों नायनांगौ अनलि जों बिटिसिनि बा आसामनि इन्डियानि खबरखौ लायालाफानो आउट अफ कान्ट्रिनि ना इउक्रेन आरो रासियाजों जिथु दावहा जाद्लायबाय थानाय बिथांनि चेनेलाव आपडेटखौ मोनबाय थायो नाय बिथांनि चेनेलखौ फल' खालामनानै ला ओंखायनो नोंथांमोनाव बै बिथांमोननि मोजां खोथा लाबोबाय थायो बिथांमोना मोजां पइन्ट लाबोबाय थायो बिथांमोन चेनेलखौ आं नायजोबो आरो फल' खालामोबो दा ओंखायनो आं बुङो दा दिनैनि गेजेराव जोंनि ससियेल मिडियायाव बे कयेकजना खम बैसोनिबो होनना बुंजागोन नाम मख'नो एसे उसुबिदा मोनदों नाम मख'योबा गाबोनो बे अफ्रिजों राजाजोंलाय जोंनि सायावलाय मा बुंबाय मैया दाखालि फैनाया खोथाया बिदि जायो स्पष्ट बिसोरो
भिडिअनि जोंथ' दिनैसिमबो माबायदि माखासे एडिटिं खालामनांगौ रोंबावा रोङा जों एडिटआ जोंनिया एकदम सिदा सिम्पल एखेबारे जोंना बयनिख्रुइबो अर्धिमसिन एकदम जिर' थाखोनि माबा एडिट जायो आरोखि रोङा माने अब्लाबो जों नाजागासिनो दं माने दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव थानायफोरखौ जों माब्रै दैदेनगिरिफोरनि खोमायाव रायजो राजाफोरनि खोमायाव जों सोसननो हागोन बेखौ आरो ना सार दा जोंथ' ससियेल मिडिया ओंखारनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनि एनडिएफबिनि प्रब्लेम माखासे बे प्रब्लेमखौ बुंनायनि थाखायसो कयेकटायाबो दिनैहाय बिथांमोना कयेकटा बुस्थुखौ आं हारसिंल' बुङाखै गोबां ससियेल मिडिया सालायग्रा दं बिथांमोना बुंदों आरो जियालाव थानायनि बादैथ' गोबाङानो गोबां रोखोमनि खोथा बुङो गोबां रोखोमनि खोथा बुंदों नाथाय बिसोरनाबो लासैनो जागोन जों हयथ' आङो आंनि बे ससियेल मिडियायाव फैनाया जेब्लासिम ओंखारा रन्जन दैमारिया अब्लासिम आं सोरखौबा बुंबाय थानाय रायबाय थानाय बे सोलिबाय थागोन सोरबा दिपेन बर' सोरबा प्रमद सोरबा हाग्रामा सोरबा गुबुन गुबुन बासा बासि गैया आंजों गेजेरनि जानानै कयेकटा बाथ्राखौ आं बुंगोन आं दिनै नोंनि गेजेर इउटिउबनि गेजेरजों नोंनि चेनेलनि गेजेरजों माखासे खोथाखौ बुंगोन कयेकजना आंखौ बुंहरदों हाग्रामाया दाखालि जे मोनसे हान्थु खरायनाय खुलुमनाय बा माबा मोनसे खालामनायनि खोथाखौ बुंदों आं बावहाय आं हाग्रामानि मानसि नङा आं प्रमदनि मानसिबो नङा आं बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय दहायबो मोनसे होनलांखाबाय थेवबो आं होनफिनबावगोन माने हाग्रामानि आं दिनैहाय बिथांनि माबायाखौ नुथाराखै मोनथारोब्ला आं होगोन हगारगोन आं भिडिअखौ बिखौबो बिथांनिफ्राय माखासे बुस्थुखौ आङो इनडाइरेक्टलि डाइरेक्ट नङा इनडाइरेक्टलिनो माखासेखौ आं खबर लानानै बुंगोन नोंथांमोना आंनि सिगाङाव आंनि सायाव गोबां गाज्रि कमेन्टबो हरदों बिनि बारै आं बिथांमोननो जायफ्रा गाज्रि कमेन्ट हरदों बिथांमोनखौ आं जेबो होना बिथांमोनखौ आङो साबायखर बावनायनि अनगायै आंहा जेबो गैया बिथांमोनखौ ब्लेसिं होनो हानाय एथ'ग्राब पावार गैया अनलि साबायखरल' थेंकिउल' हरनो हागोन आं बिथांमोननो आंखौ जे बिथांमोना गाज्रि लेंगुवेज गाज्रि सोदोबजों जे लिरहरनो हाबाय नोंखौबो जे गाज्रि लेंगुवेज नोंखौ जे गाज्रि सोदोबजों जे कमेन्टफोराव लिरनानै हरो बिनि थाखाय थेंकिउ होनायनि जोंहा जेबो गैया बेफोरबो जोंनि थाखाय ब्लेसिं गोरोन्थिनि थाखाय नोंसोर लिरना हराबा आरो जों गावखौनो माने गासिबो जाजोब्बाय सानगोन नङा होमबा सानफ्लांगोन जोंबो गावखौनो सैथो गावखौनो राइट एभरिथिं राइट सानजोबनानै लागोन ना खिन्थु जोंहाबो भुला थायो जोंनावबो भुला थायो नोंथांमोना जोंखौ माबा खालामहरनांगोन माने माखासेखौ राइट खालामनानै होनांगोन जे इदि जानांगौमोन इदिसो जालांनांगौमोन बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोना बुंहरनांगोन आं दा बेखौनो जोबथारनायाव आं बेखौल' बुंहरगोन जोंनि जाखिनि गिदिर गिदिर चेनेलनि इउटिउबारफोर ना जोंथ' मैया दाख्लैनि फिसा माबासो ससियेल मिडियायाव ओंखारनाय बिथांमोना जायफ्रा सेनियर ससियेल मिडियायाव ओंखारनाय बिथांमोना जुदि एना एनि जादलाया फंसे खोथाखौ बा भिडिअ खावलायनाय भिडिअ डाउनलड खालामनानै आंनि भिडिअखौसो हरनाय खालामनानै ओमफ्राय बै बे सुबुङा स्ट्राइक मारिनानै हरगोन स्ट्राइक मारिनानै हरोब्ला हयथ'बा बिथांनि चेनेला माबा मोनसे इफेक्ट गोग्लैहैनो हागौ ओंखायनो स्ट्राइक माने स्ट्राइक ना मा होननानै बुङो बेफोरबायदि हरलायाबा मोजां जागोन हयथ'बा आंबो नोंनिफ्राय लानांगोन नोंबो आंनिफ्राय लानांगोन आंबो मालाबा जुगुमनानै थागोन नों आंखौ बेफोरबायदि खालामदों हाइजें गोरानखौबो नांगौ जायो नंगौना नङा हाइजें गोरानखौ नांगौ जायो ओंखायनो सोरबायाबो बेफोरबायदि खालामा लाफानो थायोबा बा डाउनलड खालामनायनि सिगां बा लानायनि सिगां पारमिसन लानाया थाथारनांगौ आरोखि लानाया मोजां आंनिखौबो गोबाङानो लायो लाथोन आंहा जेबो नांजाया लायोब्ला मोजांसो बयबो बर' रायजो राजाया मोनथिगोन खोनाथों उमुगा इदि बुंदों उमुगा इदि होनदों खोनाथों मोनथिगोन नङा होमबा बावहाय आं स्ट्राइक मारि हरनांगौ माथो दरखार दं आरो मारिफेराबा आं मारिनायबो नङा आंबो माबानिफ्राय लाखायो मिडियानिफ्राय निउस पर्टेल बिथांमोननिफ्राय लायो आं दाबो निउस पर्टेलखौ आं खमा बियो नोंथांमोननिफ्राय आंनि माखासे बुस्थुखौ लायो माखासे पइन्टखौ मोजां फरायसाफ्रानो दिनै इउटुबार खुलिदों नङा होमबा फरायनायनि बागै बर'फोरनि बे फरायसालिनि माखासे आरो जायफोर बर'फोरनि गेजेराव गावजों गाव फरायसाफ्रा ओरैनो बेखार समखौ माखासे लामा हरनि समाव जों बांसिन नुयो बेफोरखौ गावबा गाव न'आव थाबैनो बै समनि माखासे सोरां बारां गावबा गाव न'आव हाबो नङा होमबा बेबायदि माखासे सेंग्राफ्रा दथा मबाइलफोरखौ नायालासिनो मबाइलखौ नाय टाइम मथे नङा होमबा दा जों बांसिनै नुयो
साब्रै साबा थाबाय मबाइल सेरलाबाय थाबाय नंखागौ बेयाव माखासे गोसोफ्रा एसे माबा जायो जोबथारनायाव सारा बुंनानै माने फोजोबदो गासैबो जोंनि इयुथ्सफोर जायफ्रा फरायसा स्टुडेन्टफोर क्लास 10 बा मेट्रिक आनजाद होना हायार सेकेन्डारि फरायनाय बा कलेजाव हाबफुनाय इयुथ्सफोर आं नोंथांमोनखौ बेखौल' खावलायगोन जोंबो सानसे समाव जोंनि समावथ' मबाइल दांनो मोनफेरामोन बा माबा मोनसे एन्ड्रइड मबाइल बा बेफोरबायदि मबाइल फिसा बेफोरबायदिखौनो जों दांफेरनो मोनाखैमोन जों जेब्ला फरायफुनाय जेब्ला जों क्लास 8, 9, 10 बेफोरबायदियाव फरायफुनाय दिनैनि दिनावथ' मबाइल नङाब्लानो सोलिया बेफोरबायदि जानानै दं खिन्थु मबाइल दांनायनि मोनसे टाइम थायो मोनसे सम थायो जायफ्रा लेखा फरायफुनाय बिथांमोना ससियेल मिडियायावहाय बांद्राय जिरायालाफानो नांगौ समखौ माहाय हगारनांगौ दिनै बिथांमोना फरायफुनाय बै सुबुंफ्रा दिनै जायफ्रा फरायफुनाय गथ'फोर बिथांमोना जेसेबां फरायनायनि सम होदों बे समनिबो बारा फरायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो आरो नों दिनैहाय मोनसे 2 घन्टा फरायो मा 2 घन्टा 4 घन्टा जिराय टेबोलाव 4 घन्टा जिराय अब्लाना नोङो माबा मोनसेब्लाबो रोंगोन नों मबाइलाव दिनै जिरायनाय लगे लगे माखौ नुग्रोगोन सिगांनो फेसबुक अन खालामनाय लगे लगेनो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा दिनै बायदिसिना नांलायनायखौसो बिथांमोना नुगोन ओंखायनो बेखौ नायनायनि सिगां 4 घन्टासोखौ टेबोलाव जिराय ओमफ्राय न'खरनि जिखिनि गार्जेनफोर बिथांमोनाबो बेफोरबायदिनि फारसे एसे खम खालामना होयोबा मोजां दिनै नुदों मबाइलनि थाखायनो सोरबा थैदों सोरबा मबाइलनि थाखायनो बिमा बिफाखौ बुथारलायनायबो नुदों बेफोरबायदिया जाहाथे जाया आरो मबाइलनि गेजेरजोंनो मा बुस्थु जानानै फैयो दिनै आबसुआ दिनैहाय ड्राग्सनिफ्राय बा गान्जा जानायनिफ्राय बा गुबुन गुबुन पार्टी जानायनिफ्राय एवारनेस खालामगासिनो दङ बेफोरखौबो एसे फल' खालामनाया मोजां मानि थाखाय बिथांमोना दिनैहाय एवारनेस प्रग्राम लादों बेफोरखौबो एसे नायनाया मोजां मानो होनना बुङोबा दिनै जों बर'नि लाइमोनफोरनि गेजेराव गान्जा जानाय ड्राग्स सोबनाय बा गुबुन गुबुन निसा जानायनि फारसे बांनायनि सायाव बांदों आरोखि आरो बिनि सायाव मा जालायबावदों दिनै गुबुन गुबुन स्कुलाव क्लास 9 नि स्टुडेन्टफ्रानो सोरबाया मा जालायदों मबाइलनि गेजेरजोंनो क्लासावनो मबाइल लाना थाङो बा SMS गेलेहरलायबाय थायो WhatsApp मेसेज गेलेहरलायबाय थायो क्लास जाफुब्लाबो बेफोरबायदिखौ खोनानो मोनो सम जाहाथे बेफोरबायदिखौ जाया बेफोरबायदिनि फारसे गोजानाव थायो जों दिनैनि दिनावहाय मा नों जुदि नों बिमा बिफाया बयबो गावनि फिसाखौ गाज्रिखौ जाजानो लुबैया आरो दानि फरायसाफ्रा आफादफ्राबो जेसेबां दिनै एवारनेस खालामगासिनो दङ बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानायनि थाखाय खालामगासिनो दङ होननानै आं सानो थ' बावहाय आसा खालामदों नेक्स्ट जायफ्रा मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोना मोजां रिजाल्टखौ लाबोगोन नङा होमबा आं बेखौनो बुंगोन आरो लाबोनांगोनल' जोंथ' जानाय नङा लाबोनो नाजाथारनांगोन नाजानायजों लोगोसे लाबोखाथारनांगोन जोंनि BTC आवनो 100 आव 100 मार्क माने नाम्बार लाखिनो हानाय जाथारखानांगोन अब्लासो जोङो जोंनि BTC खौ फरायनाय बिथिङाव बहुत जौगानानै दङ होननानै सानगोन आरोखि थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै जुदि बावहाय जुदि माखासे खोथा गोरोन्थि खोथा जुदि बुंनाय जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय थ' जों बावहायनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि